खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे नोंथांमोना आंनि जेसेबां गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट होयो लोगो लोगोनो नोंथांमोना मोननो हायो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायखानाय थाबाय लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरांसो लानानै फैदों दे लोगोफोर। बेनो जाहैबाय आसामनि केबिनेट। जे आसामनि केबिनेटआव जि थांखि लानाय बा जेखिनि आसामनि केबिनेटआव जेखिनि सावरायजाखो बेनि सायाव थांनायनि 26 खालार खालि बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो सानदों। आरो बे अरुण'दयनि जि रां 9,000 रां, बे 9,000 रांखौ नोंथांमोना मोनगोन ना मोना। सिगाङावथ' 8,000 रांमोन लोगोफोर। दा आसाम केबिनेटआव बेनि जि रां बेखौ बारायनानै होनाय जाबाय दे लोगोफोर। थांनाय 26नि जि जानानै थांनाय आसाम केबिनेटआनो जोबथा केबिनेटआव सावरायजानाय दे लोगोफोर। दा दिनै आं नोंथांमोननो बेवहाय आसाफोरनि थाखाय बेसेबां फैसा बिथांमोना बाजेट खालामखो बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायहरनो नागिरदों दे लोगोफोर। गिबियावनो गासै टटेल आसाफोरा जोंनियाव एक्टिभ थानाया 33,656 जन। बेनि गेजेराव नोंथांमोना आसा बेवहाय सुपारभाइजारफ्रा दङ 2,570 जन। माने बेवहाय आसा आरो सुपारभाइजार मोननैजों लोगो नांनानै बेखिनि सुबुं अनजिमाया दङ। दा बिथांमोननि थाखाय मोनसे बाजेट लानानै फैदों आसाम गभर्नमेन्टआ। नैबे दाख्लै 26नि जि जानानै थांनाय आसामनि जि केबिनेट, बे केबिनेटआव बिथांमोना 270 क्र'रनि बिथांमोना मोनसे बाजेट लानानै फैदों आरो लोगोफोर। बेखौ नायोब्ला जाय बिथांमोना आसायाव जिखिनि खामानि मावनानै दंबाय दं बा आसानि जिखिनि सुपारभाइजारफोर दङ बिथांमोननि फैसाया बे बाराव बारायनायनि चान्स दङ आरो लोगोफोर। बेजों लोगोसे नोंथांमोना बिथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा अरुण'दयनि जि फैसा, बे फैसाखौ माने मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। माब्ला मोनगोन? नै बेवहाय 10 मार्च तारिखआव 11था बाजियाव लोगोफोर। 11था जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे अरुण'दयनि जि 8,000नि जायगायाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बेवहाय 9,000 बानायनानै होनाय जाबाय होननानै फोरमायनानै होदों दे लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोना 11 तारिख मार्चनि 11था बाजियाव नोंथांमोना बेखौ 10 तारिख मार्चनि नोंथांमोना 11था बाजियाव बेनि फैसाखौ मोनगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना बयबो एकाउन्टाव चेक खालामलायनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। बेजों लोगोसे नोंथांमोना बेवहाय गासै बेसेबां जना मोननो हागोननो? बेवहाय सिगाङाव 8,000 होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा। नैबे दाख्लैनि जि 26 तारिखनि जि केबिनेट, बेवहाय बिनि फैसाया बारायबावबाय। बेवहाय गासै 5,000खौ नोंथांमोननो मानि अरुण'दयनि नामै होगोन आरो 3,000खौ नोंथांमोननो बैसागुनि नामै गिफ्ट हिसाबै होनाय जागोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा गासै 8,000 होनाय जागोन होननानै फोरमायदोंमोन दे लोगोफोर। दा बेवहाय 8,000नि जायगायाव नोंथांमोना बेसेबां मोननो थांगासिनो? 10 मार्चआव नोंथांमोना 9,000 आरो 1,000 प्लास जाबावबाय लोगोफोर। दा 1,000 बिथांमोना दाजाबदेरनानै होबावबाय आरो दा टटेलि 9,000 जाबाय लोगोफोर। दा बेवहाय बेसेबां जन मानसिया बेवहाय मोननो हागोननो लोगोफोर? आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखानोसै। गासै 39.70 लाख जे आइजोफ्रा बे अरुण'दयनि जि फैसा, बे फैसाखौ माने मोननो थांगासिनो दं आरो लोगोफोर। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजोंबो फोरमायनानै होखादों। आरो बेखौ आरो मैया जि 26 तारिखआव बिथाङा नैबे हेमन्त बिश्व शर्माया, आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मामाया गावनि टुइटारनि गेजेरजों बिनि आसाम केबिनेटनि जेसेबां सावरायजानाय बाजेटफोर दं बेखौ बेवहाय टुइट खालामनानै होदों दे लोगोफोर, पस्ट खालामनानै होदों आरो लोगोफोर। दा नोंथांमोनहा नैबे मार्चनि 10 तारिख जानाय लोगो लोगोनो 11था बाजि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टखौ चेक खालामनानै लाहैदो दे लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना 9,000 बयबो मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि जाय बिथां बा महिला आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि सिगाङाव 10,000 रां मोनखांबायमोन दे लोगोफोर। दा ग्रुप मोनसेयाव 25,000 रां मोननो थांगासिनो दङ। बे 25,000 रांखौ नोंथांमोनहा माब्ला मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे 25,000नि फर्म फिलापखौ खालामगोन ना खालामाखै बेखौ आं नोंथांमोनजों सावरायनोसैलाय लोगोफोर।
नोंथांमोननि ग्रुप मोनसेयाव 25,000नि जि फर्म बे फर्मआ फैबाय दे लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना जुदि थांनायाव 10,000 रां जाय महिला आइजोफ्रा दंफां गायनायनि फैसा मोन्दोंमोन दे लोगोफोर, बिथांमोनहा बे फैसाखौ मोननानै मा खालामखो, मा मावनो हाखो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै नायबिजिरफिनदों लोगोफोर। दा नोंथांमोना बेनिखायनो बेवहाय बयहाबो बा सेल्फ हेल्प ग्रुपआव जाय महिला आइजोफ्रा 10,000 रां मोन्दोंमोन दै, बिथांमोनहा बेवहाय बे फर्म फिलापखौ खालामनानै होनांगौ। नोंथांमोननिया बे 10,000खौ लानानै नोंथांमोना मा खामानि मावखो आरो नोंथांनि हाया बेसेबां, लोगोसे नोंथाङा मा इनकाम खालामो बेखौ गासिबो बेवहाय लिरनानै फिलाप खालामजोबनानै होनांगौ। लोगोसे 25,000नि जि रां, बे रांखौबो नोंथांमोना मोननो थाखाय नोंथांनि न'खराव बेसेबां हा दङ आरो नोंथांमोननि ग्रुपआ मा मावनो हाखो गासिबो एभ्रिथिं टटेलि नोंथांमोना लिरनानै फर्म फिलाप खालामनानै जमा होनांसिगौ दे लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना 25,000खौबो मोननो थांगासिनो दं आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।